Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बिग आपडेट नोंथांमोननि वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि आन्दाराव गोदान साख्रि फैबावबाय ससियेल वेलफेयारनिफ्राय। नोंथांमोना मिथिखागौ जे ससियेल वेलफेयाराव गोबां प्रजेक्ट थायो, बेनि आन्दाराव गोबां मिशन थायो। नोंथांमोना बेयाव एंगेज जानानै थानो हागोन आरो साख्रि मावनो हागोन। दा बेयावनो थिग बेबादिनो मोनसे फैदों मिशन शक्तिनि आन्दाराव नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल हिसाबै साख्रि मावनो हागोन। दा बेखौनो आं नोंथांमोनजोंहाय अफिशियेल नटिफिकेशन शेयार खालामगोन जाहाथे जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइ खालामनो हानाय बादि, मानोना एप्लाइआबो जागासिनो दंखायो। दा बेखायनो जों अफिशियेल नटिफिकेशन नायनोसै बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना जेब्ला अफिशियेल साइटआव फैगोन अब्ला बेयाव क्लिक खालामबानो जाबाय, बेनिफ्राय जोङो नटिफिकेशन नायनो हायो। दा बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नुनानै एप्लाइ खालामनो हायो आरो जायफ्रा साख्रि जायो बिथांमोना एंगेज जानानै थानो हागोन बे मिशननि आन्दाराव। बिदिब्ला जों नायनोसै अफिशियेल नटिफिकेशन। जों बेयाव क्लिक खालामसै दानिया आरो बेयाव क्लिक खालामबानो जों अफिशियेल नटिफिकेशन मोनसिगोन। दासान्दि गोबां साख्रि ओंखारगासिनो दङ, थिग बेबादिनो नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन Bodo Gr.4 YouTube चेनेलावहाय आपडेटखौ। दा बे मिशन शक्तिनि आन्दाराव एंगेजमेन्ट जानोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन, वाक इन इन्टारभिउ होनांगोन। नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै सेन्टारावहाय गुवाहाटियाव। मोनसे लिंक दङ, बे लिंकआव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट अनलाइन नोंथांमोना खालामनो हासिगोन। दायो सोलिगासिनो दंखायो। दा जों बे लिंकआव थुवालासिनो मोनसे नायग्रोगोन डिटेल्सखौहाय, बेनो जाबाय अफिशियेल नटिफिकेशन। दा जों बेखायनो डिटेलाव थुदो एन्ड बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा अफिशियेल नटिफिकेशना गेवना फैसिगोन आरो जों दानिया नायनोसै, फैदो गोबाव खालामा। दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन 13 डिसेम्बराव पाब्लिश जादोंमोन बे अफिशियेल नटिफिकेशना आरो नोंथांमोना बेयाव होनो हानाय माखासे डिस्ट्रिक्ट्स दङ, बेयाव नोंथांमोना पोस्टिं जाहैगोन। आं गासैखौबो बुंला, नोंथांमोना दाहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। पोस्ट वाइसआवहाय डिस्ट्रिक्ट दङ, नोंथांमोना जेराव होदों बेयावनो एप्लाइ खालामनानै नोंथांमोना साख्रिखौ मावहैनो हागोन। दा बेनि लिंकआ बेनो, बेनिफ्राय लास्ट डेटआ 18 डिसेम्बरसिम थागोन। नोंथांमोना 13 निफ्राय 18 डिसेम्बरसिम बेयाव अनलाइन खालामनो हासिगोन, वाक इन इन्टारभिउ लागोन। जायफ्रा एप्लाइ खालामनानै सलिस जायो नोंथांमोननि लिस्टआ ओंखारगोन अफिशियेल साइटआव। एन्ड वाक इन इन्टारभिउ ओरैबायदि जायो बेनिया, नोंथांमोननि माखासे प्रजेक्टनि लेभेला मोननैसो नोंथांमोना कुइसनखौहाय लिरनांगोन एन्ड बेनिफ्राय साबमिट खालामनांगोन आरो बेनि एगेन्स्टआव नोंथांमोनखौहाय पार्सनेल इन्टारभिउ एबा PI नोंथांमोनखौहाय लानाय जायो। बेखायनो एसे नोंथांमोना बेनि सोमोन्दै WNCDनि नायबानो जाबाय एबा वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि आन्दाराव जि माखासे प्रजेक्ट थायो बेखौ नोंथांमोना नायनांगोन। अब्ला नोंथांमोना कुइसनखौहाय एन्सारखौ नोंथांमोना होनो हागोन। बेनिफ्राय बैसोआ 18 इयार्सआ बाव हानाय नंला, 21 इयार्स होदों मिनिमाम एन्ड मेक्सिमाम 38 नर्मेलाव, नाथाय जोंनि HTPआव 43 इयार्ससिम बे पस्टआव हागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेशननि सार्टिफिकेटखौ नांगोन, बेनिफ्राय एज प्रुफ नांगोन, बेनिफ्राय नोंथांमोननि भटार ID कार्ड नांगोन, वर्किं एक्सपिरियेन्स नांगोन, जुदि दङब्ला बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना होनांगोन। दा जों फार्स्टआव मोनबाय पस्टआ सेन्टार एडमिनिस्ट्रेटर दङ, 5 भेकेन्सिस एन्ड बेनिफ्राय एनि वमेन हेभिं मास्टार इन ल बा ससियेल वर्क बा ससियल'जि, खालि वमेनफ्राल' बेयाव हागोन। फार्स्टनि पस्टआव 26,000 पर मान्थ मोनगोन। दा बे फार्स्टनि पस्टआ हाइ लेभेलनि, बेखायनो वर्किं एक्सपिरियेन्सआ बेयाव 5 इयार्स बिनाय दङ एन्ड 26,000 पर मान्थ मोनगोन। एन्ड डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना लखिमपुर, दरं, तामुलपुर, नगाव, कामरुपआव नोंथांमोना पोस्टिं जागोन। दा जोंनि सेकेन्ड पस्टआ जाबाय केस वर्कार, नोंथांमोना 14,000 दानफायाव मोनगोन, 14,000। बेयावबो लोगोसे नोंथांमोना वमेनफ्रावल' हागोन, ग्रेजुवेट इन ल'आव थानाय जानांगोन बा ससियेल वर्कआव थानाय जानांगोन बा ससियल'जि बा ससियेल साइन्स बा साइक'ल'जि विथ एटलिस्ट 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिदों दंबासो हागोन। डिस्ट्रिक्ट होनाय दङ, नोंथांमोना राइट साइडआव नायबानो जाबाय। दा बे जाबाय काउन्सिलराव 25,000 भेकेन्सिस। दा बेयावबो नोंथांमोना जायफ्रानोखि वमेनफोर, हिन्जावसाफोर बा हिन्जावफोर, बेयाव नोंथांमोना ग्रेजुवेट जानाय जानांगोन, लोगोसे डिप्ल'मा साइक'ल'जि बा नोंथांमोना माखासे डिटेल्स मोनदों। नोंथांमोना दङबासो हागोन, 15,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन। दा बेयाव एनि डिग्रि पास जानो हागोन हिन्जावफोरा, माखासे डिस्ट्रिक्टखौ नायना लाबानो जाबाय। एन्ड 13 पस्ट दङ अफिस एसिस्टेन्ट, बेयाव नोंथांमोना कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन आरो बेयाव नोंथांमोना एनि डिग्रि पास नोंथांमोना हागोन, नाथाय नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन। 13,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन। डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बेयाव नायदो स्क्रिनशट खालामनानै। बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै। नेक्स्टआव MPW एबा माल्टिपार्पस वार्कार दङ, नोंथांमोना बेयाव मोनदों 22 भेकेन्सिस। नोंथांमोना HS पास खालामनांगोन, HS पास खालामबानो नोंथांमोना बेयाव हागोन। 10,000 पर मान्थ सेलारि नोंथांमोना मोननो हादों। जायफ्रानोखि HS पास जाबाय, लोगोसे वर्किं एक्सपिरियेन्स नांगोन बेयावबो। बेनिफ्राय सिकिउरिटि 21 नोंथांमोना भेकेन्सिस मोनदों। दा बेयाव क्वालिफिकेसन बिनाया 10 पास, जायखिजाया 10 पास, लोगोसे बेयावबो 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिनाय दङ, 9,000 पर मान्थ बेयाव होनाय दङ। बिनि माखासे डिस्ट्रिक्ट होनाय दङ, नोंथांमोना बेखौ नायदो। बेवहाय मेलाबो हागोन, नाथाय गोजौनि पस्टआव जेरावनोखि वमेन लिरनाय दङ बेयाव हिन्जावफोराल' हागोन। दा बेनोमोन WCDनि अफिशियेल नटिफिकेशन आरो गोदान साख्रि दंबावो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना मोनगोन। APSनि थ्रुयैहाय नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ कन्डाक्ट खालामगोन।